गिबियावनो जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों। नैथियाव दिनैनि बे आफादखौ दैदेनगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आङो एबार बे HSC आनजादाव 2024 आव आङो 75.33% लाना मोननै लेटार लानो हादों, बड' आरो इंलिसाव। आङो आसा खालामो जायफोरा बे देग्लाय 2025 आव जायफोरा मेट्रिक आनजाद होगोन साफ्रोमबो गोसो होनानै फरायलांगोन आरो गोसो होबा हायै जेबो गैया, गासैबो गोसो होना फरायबा बयबो जाफुंसार जानो हागोन। आरो दिनै जि बर' फरायसा आफादा जोंनि थाखाय जि खाबुखौ होबाय, जोंनो थुलुंगानाय खाबुखौ आं आरोबाव थुलुंगानाय मोनबावबाय आरो फैबाय थानाय समफोरावबो हेफाजाब मोनगोन होनना आङो आखा थाबाय। आरो जायफोरा आंनि आंगो बिदा फंबाय बिनानावफोर साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। देग्लाय बे मेट्रिक आनजादाव मोजाङै होगोन आरो गोसो होनानै मोजां जोंनि सायबो साबसिन नाम्बार उथ्रिनानै लानो हागोन होनना आंनियाव आखा आरो बिसास थाबाय। आरो जोंनि स्कुलनि साफ्रोम जायफोरा मेडाम सार प्रिन्सिपाल साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ थाबाय। मानो होनबा बिसोरो जोंनि थाखाय गोबां क्लासफोराव गोबां जोंनो थुलुंगानाय होबाय आरो फोरोंबोबाय आरो जोंनो गोसोआव नांनाय बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनो दिनै बे मेट्रिक आनजादाव जों मोजां उथ्रिनानै जों नाम्बार मोननो हादों। आरो नेक्स्टआव जायफोरा होगोन बिसोरबो मोजां मोननो हागोन होनना आंनियाव आखा आरो बिसास थाबाय। आरो आं जोबनायाव हामबाय होनदों जोंनि पेरेन्टसफोरखौ, जायफोरा जोंदों फरायनायफोराव जोबोद खस्थ' खालामनानै जोंनो नांगौ मेटेरियल्सफोरखौ जोंनो जगायना होदों आरो जोंनि फरायनायफोराव 2टा-3टासिम जोंजों गोबां हेल्प खालामफादों। आरो आं मेट्रिक आनजादाव आङो सफैबा बयखौबो आङो गोसो गोरबोनि खावलायनो थाबाय, जोङो थाग थियारि जाना थाखागोन आरो बयबो गोसो होना फरायगोन। आरो आं जेरैबायदि आं खस्थ' खालाम फरायदों, आङो जि नाम्बार मोन्दों आं बेयावनो गोबां गोजोननाय मोन्दों। आरो आङो जोंनि पेरेन्टसफोरखौबो हामबाय होनदों आरो जोबनायाव आं आरो हामबाय होनबावदों जोंनि बर' फरायसा आफादखौ बेबायदि मोजां खाबु बेसेन गोनां समखौ दोनथ'नानै जोंनि थाखाय होनायनि थाखाय आं हामबाय थाबाय। एसेनोसै, थेंक इउ। आङो दायो साइन्स स्ट्रिमाव आङो साइन्स लानानै आङो एक्जुलियाम कलेजाव एडमिसन लाबाय। आङो निट एग्जाम होनो सानदों देग्लाय 2026 आव आरो आङो बिनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो आङो थाग थियारि जाबाय। आरो आङो मोजां बे समाजाव आङो बर' थुनलाइ आफादाव मोजां डक्टर जानानै आङो थांखि लादों आरो आं बयखौबो सहाय खालामनो होनना आं थांखि लादों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमिस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमिस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन। आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।